दै गोदौबाय थानायाव जुदि नोङो नायहरोना बेयाव नोङो नोंनि माबा महरखौ नुहुरनाय नङा दा नोंनि महरखौ नुनो थाखाय दैया दल' जानांगोन एबा दिदोम थानांगोन बेखौ नोङो मा खालाम दिनैहाय जुदि दैखर दङब्ला दैखराव थांदो 12थायावहाय जेब्ला रावबो बाहाया दैखौ ओमफ्राय दैखराव नाहरदो अब्ला नोङो नोंनि महरखौ दैखराव नुहुरगोन दानिया मा खालाम नोङो अन्थाइ मोनसे फिसा लानानै बेखौहाय दैयाव गारहरदो दैखरावहाय अब्ला नोङो मा जागोन नोंनि महरखौ नुनाय नंला लोगोफोर बे फिसा जे जाथाय बियो गोबां जोंनो खौरां होलांनो हायो सरासनस्रायै बियो बेखौहाय फोरमायो जे जोङो माब्लाबाबो रागजों दैदेनजानो नाङा राग जोंनायाव नांज्लायैनो गावबा गावनि मानसिजोंनो बुथारलायनोबो हागौ बे 2 मिनिट रागानो गावनि असेखौनो बुथारहोनोबो हागौ बे 2 मिनिट रागावहाय नोङो गासैखौबो बावगोन जे बियो नोंनि असे बिफा बिदा फंबाय बिमादै बिदि सोमोन्दोखौबो गासैखौबो नोंनो बावहोगोन बुथारनायनि उनाव नों जेल जागोन फासिबो जानांनोबो हागौ बेखौबो नोंखौ बावहोगोन बे 2 मिनिट रागा नोंखौ बुथारहोनोबो हागौ ओमफ्राय जेब्ला बुथारखाङो ओमफ्राय रागा दिदोम मावफैयो अब्ला बै मानसिया गाबगोन गावखौनो बुथारफिननोसो लुबैलायगोन लोगोफोर आरो मोनसे दिगावहाय जोङो बेखौ रुजुनो हायो बे जाहैबाय खामानियाव जोङो सानसे सिखारनायनिफ्रायनो सानसे जोङो खामानि मावो दा मोना समाव जेब्ला जोङो गावखौनो साखोन सिखोन खालामनानै लायो दुगैयो लोबो मोना समाव मा खालाम 10 मिनिटसो सम हो ओमफ्राय बे 10 मिनिटआव नोंनि बे सानसेयावहाय नोङो मा खामानि मावदोंमोन बिनि फारसे नोङो उन नायबिजिर बेबायदि खालामोब्ला मा जागोन नोंनि मावनायावहाय नों जेसेबां खामानि मावदोंमोन बेयावहाय नोंहा बेसेबां गाज्रि खामानि मावनांखो बेखौ नोङो हमदांनो मोनगोन बाय सुद्रायनायनि लामाखौ नोङो हमनो हालांगोन बेजों लोगोसे बबेबा खामानिखौ नोङो गाज्रियाव खालामफ्लांनो लामा हमजेनदोंमोन नामा नोङो राइट साइड थांनांगौमोन लेफ्ट साइडसो थांफ्लांबाय नामा बेखौबो नोङो हमनो मोनगोन ओमफ्रायहाय बै खामानिखौ नोङो मोजां लामायाव लाबोफिननो हागोन बे जाथाया जोंनो जेंना सुस्रांनायावबो खामानि होयो जेब्ला सासे मानसिया नोंखौहाय रायहरगोन दावराव खालामगोन बे समावनो जुदि नोंबो दावराव खालामफिनो नांलायफिनो मा जागोन बे दावरावा गिदिरसिन जागोन बे दावरावा जोबगोन जेब्ला सासेया गुबुन सासेखौ फेजेनो एबा बाहेरानिफ्राय सोरबा मानसिफोरा फैनानै बे जेंनाखौ सुस्रांनानै होयो नङाब्ला बे जोबनाय नङा नाथाय जुदि सोरबा सासेया दावराव खालामहरदोंमोन नोंखौहाय नोंजोंहाय ओमफ्राय नोङो दिदोमै थांनानै सोंहैबाय खोथाया आसलथे मा जेनेबा आंबो गैयामोन जाथाय जानाय समावहाय ना आंबो खोनादोंल' नोङो सैथो खोथाखौ आंबो मोजां मोनथिया बिदि होननानै जुदि सोंहैयो जानो हागौ बै जे मानसिया नोंखौ रायहरग्रोदों बिबो जाथाय समावनो गैयामोन बिबो खोनादोंल'मोन बांसिन समाव बिदि जायो जुदि नोङो दिदोमै सोंहैयोब्ला बियो मोजां बुजिलायनायजों बे दावरावा जोबलांगौमोन नोंनि रागखौ नुनानैसो बै राग जोंनाय मानसियाबो बांसिन राग जोंगोन जुदि नोङो दैखरावहाय फार्स्ट अन्थाइ गारहरनायाव नोंनि महरखौ नुवाखिसै बिनि थाखाय नोङो राग जोंनानै आरो गिदिरसिन अन्थाइ गारहरोमोनब्ला नोङो आरोबाव नोंनि मोखांखौ नुनो थाखाय गोबां सम नेथ'बावनांगौमोन बेनिखायनो जोङो जेब्लायबो रागजों दैदेनजानो नाङा जों गावखौनो मोनथिनोब्ला थासारिफोरखौ मोनथिनोब्ला जोङो दिदोम जानांगोन दिदोम मेलेमजों दिदोम गोसोजों जोङो नायबिजिरनो हागोन अब्ला जोङो बिनि जेंना सुस्रांनायनि लामाखौ दिहुननानै लानो हायो